सिमां ना मोगथांसो जाखो? सहायनो हायाब्ला मानो थाङो? नोंसोरनि मावथाया सिमां ना मोगथांसो जाखो? मावनो हायाब्ला मानो गेदेर गेदेर खोथा बुङो? नोंसोर हारिनि थाखाय मावनो थांनाया बाख्नायथावमोन, नाथाय दा थाबैनो फैफिननायासो लाजिथाव जाबाय। मा साननानै, मा जाहोनाव नोंसोर आखायाव हाथियार लायै लायै ओंखारलांदोंमोन? सोरलाय नोंसोरखौ ओंखारबोना रादाब बिजोङाव थिफुदलानो गेदेर गेदेर बाथ्रा बुंना हुमखि होनो थिनदोंमोन? नोंसोरनि थाखायनो हनै सानै बर' फिसाफोरा दाय गैयागारानो सुथुरफोरजों बुथार जानांबाय। सासे बिमाया उन्दैयावनो रान्दि जानांबाय। सासे गथ' गोरलैया 15 सानावनो मावरिया जानांबाय। सानै बिमा बिफाया गावनि गथ'खौ खोमानांबाय। दा बिसोरनो सोर न्याय होगोन? बिसोरखौ बुथारनायनि दायआ थारैनो सोरनि जाखो? नोंसोर गोजोन नागिरना ओंखारबोफिननाया गोजोनथाव। हाथियारजोंल' हारि सिबिनो हाया, खलम आरो मावनाय दांनायजोंबो हायो। सहायनो हानाय, थैनायखौ बोजबनो हानाय, आर्मि पुलिसनि लावथिखौ सहायनो हानाय गोहो बोलो दंब्लासो हाथियारजों दावहा होनो ओंखारलां, नङाब्ला एरैनो लासिं सिंनो ओंखारनो नाङा। सोरखौबा दाय गैयागारानो एरैनो बुथार जाहोनो नाङा। दाबो नोंसोर माबा मोनसे जाहोननि थाखायसो, मावनो आरो सहायनो हायैनि थाखायनो स्र'नो ओंखारबोफिनदों जानांगौ। फैफिनबाय जेब्ला नोंसोर एरैनो जिरायना दाथासै। थारैनो हारि सिबिनो गोसो दंथारोब्ला बर' हारिनि गाज्रि खान्थिफोरखौ फोजोबनो नाजादो। गामि गामि थांनानै लेखा खावनिया एरैनो जौ जुवाफोरजों गब'ना थाग्रा लाइमोनफोरखौ बुजायनो हायाब्ला सिगि सग' खालामनाब्लाबो मोजां लामा फारसे लाबोफिननो नाजादो। बिसोरखौ मोजां लामा फारसे लाबोफिननो हाब्लानो हारिनिफ्राय गाज्रिथिया जोबलांगोन। गाज्रिथिया अरायनि थाखाय जोबस्रांलांब्लानो हारिनि बयनिख्रुइबो मोजां खामानि मावनाय जागोन। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।